फिसाफोरखौ नोमफायाबो बबेबा लामायाव जफेनानै गोग्लैना दंनो बेखौ लायनोथ' साथामजों लानानै फैनि दासो आंनो नोमायाव खोन्थालांदों। दा सान्दुं गोसायावहाय बारा जालाबायनानै थैलाबायनो हागौ। थ' थाब लानानै फैनि आरो बिबारै नोंहा एबारनिफ्राय बेबायदि जादे नोंखौ बेसेबां बेबायदि लायबाय थानांगौ मोखां खानानै लासिं सिंनो लाजिनो रोंला नामा बियो दानो बैसो जाया गारानो हौवानि हाय हालांखार आरो हंला हाला नोंबो बिदि दाजाखा जै माबा मोनसे खोनानांगौबा नोंनि आथिं आखाइखौ देख्रेबजोबखागोन आङो मिन्थिना लाखा। नोंबो दाख्लै सोरबा सिख्लाखौ सोरबाखौ माबाखौ एदावदों होनलाय माबा खोनादोंसो दे आङो नोंखौबो थिग होखाथारगोनसो आङो र' आरो नैबे बेथ' बे गेमस्रि फाग्लिया बे लावदुमनि थाखाय बेसेबां फाग्लि जादों मा बैसो जादों नोंहा गेमस्रिनि थाखाय माबा लावदुमनि थाखाय बेसेबां फाग्लि जागासिनो नोङो र' नोंखौबो नायदो बेनाबाथाय जाथारलायबाय दा अबाव आंलाय जानो होननानै जादों आरोखि अबाव नङाफ्रा मानो एसे एनै बिदिनो आखाइ हमलायनानै बेरायनायखौनो जाहा थाहा जानला मोनला साननानै जोंखौ बेफोरबायदि हमलाबायनायखौनो नोंगौ सानथारलायबाय नोंहा बेबायदिनोखा बिसोरलाय अबाव एसे एनैखौनो बेफोरबायदि खालामग्राखा अबावलाय आंखौलाय नोंहा मा खोनालायखो जाहा थाहा दा बुंलाय आंखौबाथाय बे दाख्लै जिनियाजों बै साहा दखानाव साहा लोंलायनायखौनो बुंलायबायब्रा बे मानसिफ्रा जानला मोनला बुंखायो एसेखौनो एसे मेगन गोसाखा लोगोबाबो नोंना बेफोरबायदि सानथारनांगौ आरोखि लोगो जानो मोनालै नोंनिबा ओमफ्राय जिनियाखौ नोंहा बिदि सानथारबाय आरोखि जिनियाजों आंजों लोगोसो जायो दा जोंलाय गोसथोलायखायाबो माथो अबावलाय नायदो बेनाबाथाय सासेखौ बुंबाथाय गासिखौबो नांजाजोबखायो आंहालाय लावदुमखौ कन्ट्रेक्टारखायसो मोजां मोनखादों दा नोंहा कन्ट्रेक्टारबानो गोसो जाथारनांगौ आरो फाग्लिया मालाबा फिथा लारुखौ जानानै जब जब गाननानै थांजाबा हामगौ फाग्लियाखौ थास'आखौ अबावबा माखौबा मानलाबायथारदों नामा बे बाजारिया नै माथो बाजै भुमिखासोलाय हा बुदुं बादां रायलायनानै फिसाजो फिसालाफोरखौ लानानै बहा थांनांगौ जाखो बाजै भुमिखा माथो आगैदोंल'सोलाय हनै जोंनि नों दा एनाव जाग्लां बबेबा लामायाव जफेनानै गोग्लैना दंनो बेखौनो लायदां फाफिया थैगारबाबो जासै जौजोंनो फाफिया बेनि थाखायनो सुगानो गैला सानफ्रामबो दावराव दावसि लोंनायल' जानायल' जेबो खामानि गैखाथारला आगै थैबाबो जासै फाफियाखौ लस गैथारा बेफोरबायदि मानसिया थैबाबो दहायो बै माबामोननावसो लोंदोंमोन बियो थब्राजों बेजों माबामोननाव थेन्थामोननावसो लोंगासिनो दंमोन आं दहाय नुबोदों ओमफ्राय माथो बाजै नोंसाजो बिबारिखौ माबा माबि खोनादों माथो भिडिअ भाइरेल जालागासिनो माथो मानसिफ्रा नुगासिनो आंबो मैयासो नुथारदों नुफेरथाराखैमोन आं हनै बे हादांदांनाव नुदां हादांदांनावसो बेसो देखायना होदां हादांदां देखायाबा नुवामोन आं बाजै भाइरेल जादों माथो नंगौना नङा जाखो आं मा बुंबावनो आगै हनै फाग्लिफ्रा बेखौबा दहाय लामा लामा रायबोबाय थादां फाग्लिफ्रा नंगौना नङा जाखो ना मानसिफ्रासो इदिट खालामलाबायनानै हगारखो फोथायनो हालाय लांला आङो गैथारिफ्रा बाजारिफ्रा बेखौनो दहाय लामा लामा रायबोदां बेखौबा उल्था उल्थासो बुंलायबावो बाजारिफ्रा थाथ' आगै दैमु होमबा आं नोंदाखौ लायना फैनि दे बाजै दे लाना फैदो मोजाङै मोजां लाना फै बाजै